आयौ गोजांसोयो ओमफ्राय जा गोजौ दङ लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय दायो आं न'निफ्राय फैनानै बालिपारा मोनबाय ओमफ्राय बालिपारानिफ्राय दा थांगासिनो दङ बमदिला फारसे स' नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लाफाबाय थानोसै आंजों लोगोसे बमदिला ट्रिपखौ नोंथांमोनाबो इन्जय खालाम फुंनिफ्राय ओंखाम जायाखै मा जायाखै खर'आनो जाला जा खर' साखादोंमोन ओमफ्राय उन्दुसो थांबाय माला बमदिला मोनहैखो फात्ताखौनो मोनासै आङो हरावबो एकदमबारे जाबायदि उन्दुबाय आङो बमदिला मोनहैनाय लोगो लोगो बमदिलानिफ्राय टाउन फारसे थांनो ओंखारबाय बेवहाय गारिनि माने बासनि सुबिदा गैया लामाफोरा बोरैबाथार नालाय बेनिखायनो सुमुसो लानांगौ जाबाय स' बमदिला थांनायनि सिगां आं कफि लोंनो होननानै हाबहैदोंमोन बेवहाय नाथाय कफियानो गैयानो लोगोफोर गारिया लाखिफैथ'बाय फुंनि ब्रेकफास्ट खालामनो होननानै ओमफ्राय जायगाया जा मोजां खिन्थु मबाइलाव बारा मोजां नङाबो जानो हागौ दे मोजांथार आरो सोरगिदिं हाजोजों बेंखनजोबनाय फिसा मोनसे जायगायाव लाखिफैदों आरो दाबो सहैला जाय जायगायाव थांनो फैदोंमोन बे जायगायाव दाबो मोनहैला जा एक्साइटेड आङो टावांसिम सहैनो थाखाय मौसम भी लाने रहा भैया ये कितना है कितना का है कितना 200 रुपये अच्छा लेकिन बहुत स्वीट है ये बढ़िया है 200 ना भी है लान से देखो ना एक दीजिए जायगाफोरा हाबाब दै र' आयै माया फैखो नंलाय लांबाय आं जायगाखौनो जाबायदि मोजांखा बैयाव गोमो गोमो बिबार बारनायखौ ना जा मोजां नुखायो आयौ जा मोजांखा ड्राइभारा ओरैबायदि जायगायाव सोखाबाय जोंखौ नै हटेल गोजा आरोना बेबो हटेल नैबेबो हटेल बिनि सिगाङावबो हटेल माने हटेल गोजा आरो पुरा हटेल लेन्ड बबे मोनसेयाव थानाय जायो नायनोसै
बेनो जाबाय टावां सफैबाय ओमफ्राय हटेलखौ लाखाबाय आरोना ओमफ्राय दा हटेलाव माने जेबो जानाय सुबिदा गैथ'आ आरोना हरावसो होगोन बेनिखायनो दा मोनसे रेस्टुरेन्ट मोनसे हाबफैबाय आरोना बेयाव जानोसै ओमफ्राय टावांनि भिउ टावांनि सिटि आरोना बियो थिगानो फिसा आरोना थेवबो मोजां हाजोफोरावलाय आरो इसिबां गिदिर सिटि थाजाखाया होनलाय आरो थाजायो मानो थाजाया जानो खिन्थु जोंनि नर्थ इस्टआव हाजोआव इसिबां गिदिर सिटि दासान्दि गैथ'आ दा जिखिनि नुदों फिसा मोजाङानो आरोना ओमफ्राय दा जानोसै मा जानाय जायो अर्डार खालामदों र' गय जादों आङो जादों ओंखायनो गय जानानै होबाय दायो माबायाव थांगासिनो मनेस्टेरि आरोना माबानि बिसोरनि बुद्धिस्ट टेम्पोलाव आरो फैदो नुलांसिगोन जेब्ला आं नोंसोरनो मोनसे खोथा खोन्थानि हा अरुणाचलाव आरोना नैदि सैमा नुयो लकेल सैमाया बिदिसो अरुणाचलनिया माने जों बेखौ ना जोंनि आसामाव नुबा बेखौ बाहेर देशनिसो सानगौमोन आरोना बाट अरुणाचलाव बिदि सैमा दङ नै माबा जायगाफोरा जा मोजां भिउफोरा नै बार स्रो स्रो बारखादों गुसुनो गोजाङो ओमफ्राय जों दा थांनो ओंखारगासिनो दङ बे मन्दिरखौ बैनिफ्रायसो नुहुरगौमोनहाय दा थांगासिनो दङ टावांनि मनेस्ट्रियाव बे मनेस्ट्रियानो जाहैबाय जोंनि एसियानि बयनिख्रुइबो सेकेन्ड लिस्टआव दं आरो गेदेरसिनाव दा नै गारि लानानै थांनो हागौमोन नाथाय गारि लायासै टावांनि मोननैसो भिउफोरखौ थाबायनो नायलांनो होननानै आरोना ओमफ्राय जा गोजौथिं थाबायलांनांगौ गोनां जादोंना सर्टकाट लामाजों थांदों नालाय सिद्धा लामाजों थाङोब्ला गोलावद्राय जागौमोन आरो ओंखायनो सर्टकाट लामा लाबाय ओमफ्राय अखाबो हादोंमोन दै केमेरायाव माथो भिडिअ'आव अखाखौनो नुवासै आङो फ्रि अखा थाइफ्रिदोंमोन आरो जों बै न'आव थांनो ओंखारदों आरोना नै बै न'आवलायनो टेम्पोलाव बैयाव आरो बैयाव थांनो नागिरदों ओमफ्राय नालाय बिदि थाबायना थांनांगौ आयौ हागोन हायाथाय नै ओरै थांनांगौ ओइथिंजाय लोगोफोर मोनफैबाय जों मनेस्ट्रियाव गेटआ नै बेयाव जा थाबाय फैबाय मेंजोबलायबाय नैबे मनेस्ट्रिनिफ्राय ना टावांनि पुरा भिउखौनो नुजोबो आरो ना बेनो जाहैबाय टावांनि सिटि नै बेनो जाहैबाय मनेस्ट्रि ओमफ्राय बिराद गिदिर आरो दै बियो ओमफ्राय बेफोराव माने लामाफोर थायो आरो दै खावलाया गथ'फोरना गोजा जाखायो खावलायानो गाहायाव जाबावो आंनाबो गोजा जा जालांबा आं नुनाय ओरैनो सटाजोंनो चुटकिनि बायदि दा आङो मनेस्ट्रि सिङाव हाबबाय
ओमफ्राय जा गिदिरखा आरोना थाबबो मोनाबो मोना ओमफ्राय बेफोर न'फोरानो जाहैबाय लामाफोर थायो आरोना लामाफोरनि क्वार्टार आरोना बेयाव लामाफोर थायो ओमफ्राय आं जाय जायगायाव थांदों बे एसे गोजौआव थाबायलांबाय थानांगौ आरोना मनेस्ट्रिसिम ओमफ्राय बेफोरबो माबायानो आरोना मनेस्ट्रिनि सेरावनो दंजोबो स' बेनो जाहैबाय जोंनि एसियानि सेकेन्ड बयनिख्रुइबो देरसिन मनेस्ट्रि बेवहाय दालाय लामा फैयोनो सम आरोना बोसोरबायाव बा 6 बोसोराव खेबसे फैयोनो बे जायगायाव दालाय लामाया ओमफ्राय नै सिं हाबलांगासिनो दङ आरो आङो ओमफ्राय जायगाफोरा मोजाङानो दै भिडिअफोराव बारा इसिबां मोजां नुवा जायगाफोरखौ नाथाय जेब्ला नोङो थांनानै नायगोन गावनि मेगनजों नुगोन अब्ला साबसिन जायो आरोना भिउफोरा दानि केमेरायाव बारा मोजां नुवाखै आं खुद गावनि मेगनजों नुबोनाय नालाय जायगाफोरखौ आं मिथियो आरो बिराद मोजां नुयो नाथाय भिडिअआव बारा मोजां नुवा आरोना बेनिखायनो नोंथांमोना मालाबाफोर टावां बेरायनो फैयोब्ला नोंथांमोना नैबे मनेस्ट्रियाव हाबनो दाबाव बिराद मोजां मोनगोन नोंथांमोना आयौ जा मेंखाबाय जा बायदि मेंदों आरोना थाबायबोनानै जा गोलाव थाबायबोदोंथ' जोङो बै गेटनिफ्राय आरोना नैबेसिम मोनफैनो थाखाय नैबेनो जाहैबाय टावांनि मनेस्ट्रिया नैबेयाव मोननैसो बोसोन लिरदों आरोना नुबाय दा मा लिरदों नै सोरबा फरायना नायनोबा ओमफ्राय नै हिन्दी इंलिसखौल'सो बुजिगोनलाय ना जोंनालाय आरो थ' बिसोरो बेलेग संस्कृतआव दङ उर्दु मा लेंगुवेजाव दङ आरो बेयो मा लेंगुवेज थाय बेयो उर्दुसो खोमा बेयो अके नै जों सफैबाय ओमफ्राय आरो दंबावोमोन बिराद मेंबाय थाबायनोनो हाला नै बे दा क्ल'ज जाजोब्बाय आरोना सिङाव थांनो मोनला नङाबा सानाव फैनाय मोनबालाय दा 6टा जाबाय आरो ओमफ्राय जों दा हाबनो हाला ओंखायनो हाबला बेखिनिखौल' देखायनोसै आं नोंथांमोननो ओंखारबोबाय जों नायबाबो फोजोबख' हाया नाथाय मोनानानै मोनफैनायखाय जों बारा जायगा एक्सप्लर खालामनो हायासै आरोना नायनो गोनांलाय बहुद खोथा नै बिसिना सैमाफोरा आयौ जा किउटखा सैमाफोरा थांनोसै जोङो दायो गारिबा मोनगोना मोना थाबायसो फैदोंमोन दाबा गारि मोनोना मोनाथाय मिथिला जा गोजांजोब्बाय अबस्थायानो गैला गोजांनानै नै ओंखारबोबाय लोगोफोर आङो दिनैनि व्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय सेकेन्ड खोन्दोखौ नोंथांमोना थाबैनो नुगोन आरो दिनैनि खोन्दोखौ माबोरै नुखो कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला माने आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय गुड नाइट